चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव हाबफैनाय मैदेरनि उदखाराव गोजोन गैयै थासारि सोमजिदों। मानास माहारियारि पार्कनिफ्राय ओंखारबोनानै चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलनि कुंक्राजरा, दैसुमगुरि, राङिजरा बायदि ओनसोलफोराव हाबफैनानै थांनाय माखासे साननिफ्रायनो उदखार खालामनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि न'-बां, आबाद, बिफां-लाइफांफोरखौ खहा खालामो। मैदेरखौ गामिनिफ्राय होखारहरनो थाखाय हाग्रा बिफानआ माथाम फिसिनाय मैदेरफोरखौ बाहायदोंब्लाबो अदेबानि मैदेरखौ होखारहरनायाव फेलें जादों। मोदोमाव जोखोम गोनां हाग्रानि मैदेरखौ हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा दबथायनानै फाहामथाय होनो गले-गले नाजानाया फेलें जादोंब्लाबो हाग्रानि मैदेरखौ दबथायनायनि थाखाय फिन हाबाफारि लागोन होननानै खुख्लुं हाग्रा ओनसोलनि बिबानगिरिया फोरमायो। ओनसोलाव उदखार खालामबोनाय हाग्रानि मैदेरखौ होखारनानै मैदेरनि मोदोमाव थानाय जोखोमखौ फाहामथाय होनांगौनि दाबि दैखांनायजों लोगोसे हाग्रानि मैदेर हाबफैनायखौ होबथानो थाखाय गायसननाय लोरबां सलारनि फेन्सिंखौ खामानि मावफुंनो हानाय खालामनांगौनि थाखाय ओनसोलनि रायजो-राजाफोरा हाग्रा बिफाननिसिम खावलायहरो।